खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। जोंनि सिगांनि रादाबाव फोरमायदोंमोन दि बङाइगाव आरो चिरांनि बर्डार पशुपतिनाथ मन्दिरनि लांगोना मोखाङाव थानाय गेदेर दंफाङा गुबुनानै थांलाय फैलाय खालामनाय हान्थामेलाखौ हेंथा खालामदोंमोन। मख'नो गोनांदि दान्दिसे उनाव बिफानारि सुबुंफोरा फैनानै बे लामाखौ बोखारनो थाखाय हाबाफारि लायो। फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस आरो SDRF जवानफोरा फैनानै बे लामाखौ बोस्रांनो थाखाय दंफांखौ बोखारनायनि थाखाय हाबा मावबाय थायो। 2 घन्टाफ्राम दानख'नाय हाख'नाय आरो बोस्रांनायनि उनावसो लामाखौ बोस्रांजोबनानै थांलाय फैलाय राहानि थाखाय रायजो राजानि थाखाय हगारनानै होयो। बे बिफानजों लोगोसे इलेक्ट्रिसिटि बिफान एबा मोब्लिब बिफानाबो बेहाय फैदोंमोन। मानो होनोब्ला मोब्लिब खुन्था एबा मोब्लिब लांनाय खुन्थियाया बेहाय गुबुनानै दंमोन आरो मोब्लिब लांनाय ताराबो जनानै दंमोन। जाहोनाव मोब्लिबारि बिफानफ्राबो नुजानानै गावसिनि हाबाखौ मावफुङो आरो थाबैनो बिथांमोनाबो मोब्लिब जगायनाय राहाखौ रायजो राजाफोरनि थाखाय मोजाङै होफिनो। नायदो अखानि गेजेराव फैनानैबाबो फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस SDRFनि सुबुंफोरा फैनानै बे लामाखौ बोस्रांनायाव खामानि मावथाबदों। बिथांमोना अखानि गेजेरावबो खामानिखौ मावदों। लोगोसे बे अखानि गेजेरावनो मोब्लिब बिफाननि कर्मचारिया फैनानै मोब्लिब खुन्थिया गायसनफिननाय आरो मोब्लिबारि जगायनायनि राहाखौ बेबस्था खालामनानै होयो एबा राहाखौ खालामनानै होयो। मख'नो गोनांदि बे दंफां गिदिर गुबुनायनि जाहोनाव 4 घन्टाफ्राम बांसिन समा लामाया बन्द' जानानै दंमोन एबा ब्लक जानानै दंमोन। बेनि थाखाय हान्थामेला थांलाय फैलाय राहाया बयनिबो थाखाय बन्द' जानानै दंमोन। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउस 24। गोजोन्थों।